नोंसिनि अननायावनो आंना 1M जानानै थांबाय होनखाबाय नालाय बिनिखायनो आं नोंसिनिसिम दिनैहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय होनदो बिनिखायनो मा होनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय मारै गोसोआव थालाय लायो बिनिखायनो मा जाखो मा होनोमोनलाय बिनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बिनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मामोनलाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय बिदिनो अनबाय था आं आसा खालामो बिदिनो अनबाय थागोन होननानै आं आसा खालामो बयबो आंखौ बेबायदिनो अनबाय थागोन थेंक इउ होनदोब्रा थेंक इउ बाय बाय गुड नाइट होनदो थेंक इउ बाय बाय गुड नाइट गोदैबो गैया गोबाबबो गैया रिल बिलाय गासिबो जिलाय जाथ्राखै सिथा बाथा एकदमबारे हस नायनानैसो बानायखादों बिसोरो